ज्योतिस्वरूप खुलुमबाय बे समाव ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ जासिहरबाय। दिनै जों बे समाव मोनसे ब्रह्म गियाननि साफ्रोमबो नायगिरि आइ आफामोननिसिम मोनसे गोनांथार आयदा लानानै फैदों। बे आयदानि गेजेरजों जोङो मिथिनो नाजागोन दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादा थांनाय समफोराव मा हाबाफारिफोर लानानै हाबा मावबोखो आरो दानि थासारियाव आइजोफ्रा आइजो आफाद दानायनि गेजेरजों माबायदि सांग्रांथि जानो हाखो बेनि सायाव जोङो दान्दिसे सम सावरायगोन। बे समाव जोङो सावरायगिरि महरै जोङो मोननो हादों दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनिनो मोनसे समनि आफादगिरि आइ बिनस्रि नार्जारी। बे आइनिफ्राय जोङो आइजो माहारिनि आइजो आफादनि थांनाय समफोराव हाबाफारि लानानै हाबा मावबोदोंमोन आरो इयुननि समाव आइजो आफादा मा मावनांगौ दं बेफोरनि सायाव जोङो गुवारै सावरायगोन। दा गिबियावनो बे आइखौ ब्रह्म गियान चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। दा जोङो सिगां समफोराव जितु आइजो आफाद दानायनिफ्राय लानानै दासिम जोंनि ब्रह्म धोरोमारि आइजोफोरा गोबां बिथिङावनो जोङो सिबिनाय बिथिङाव गोजौआव दावखोबोबाय होननानै जोङो बुंनो हायो। दा जोंनि हमनानै ला जोंनि ब्रह्म धोरोम आइजो आफादाव आथिखालाव गोबां गोरों बा सान्थौ बिजिरनाय आयदायावनो जा दैदेननाय आयदायावनो जा जोङो बुंनांगोन गोबां गोरों आइजोफोरा आरो गोसो गुदुङै आइजोफोरखौ धोरोमनि बिथिङाव आवगायबोनायखौ नुनो मोनदों। दा दिनैनि बे आयदायाव जोङो आङो माखासे सोंथि दैखांनो सानदों। थांनाय समफोराव नों आइयाबो मिरु ब्रह्म धोरोम आइजो आफादनि सासे आफादगिरि बिबान लानानै गोबाव सम बे ब्रह्म धोरोम आइजो आफादखौ सामलायबोदों। दा बेनि मोनसे एक्सपिरियेन्स हिसाबै नों आइया गोदोनि आइजो आफादनि थासारि आरो दानि जिथु आइजोफोरनि थासारि ब्रह्म धोरोमाव बेखौ एसे गेबेङै बेखेवनानै खोन्थागोन नामा? खुलुमबाय। ब्रह्म गियान चेनेल दिहुनगिरि आफानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बावनाय थाबाय। आफाया जोंनि धोरोमारि आफादनि सायाव आगुनि आफाद सामलायबोनायाव माबादि सामलायबोदोंमोन बेनि सायाव आफाया सोंथि सोंदों। दा बे सोंथि सोंनाया जोबोद गुरुत्व गोनां आफा। आरो बेयो जाहैबाय जोंनि गुबुन धोरोमारिफ्राबो गावबागाव आफाद दं हिसाबै जोंहाबो धोरोम दं हिसाबै जोंहाबो आफाद दङ। आरो बे आफादावनो आङो जिथु बुंनो थांनांगोन आफा जोंनि फार्स्ट आङो बिबान मोनजेनदोंमोन बाहिनिगाव आन्चलिक आइजो आफादाव। आफादा दखरा आफादाव आइजो आफादनि जेबो सिमाङानो गैखायामोन। बै समाव आङो आफादगिरि बिबानखौ मोनजेनदोंमोन। आरो बे बिबानखौ मोनखांनाय लोगो लोगोनो आरो आंखौ 2004 उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादनिबो आंखौ सासे आफादगिरि गायसननानै होबाय। बे समावबो जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादाव बा जोंनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादाबो जोनोम जायाखैमोन। आरो थिग बेबायदिनो 2004 सनाव आंखौ उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादनि आफादगिरि बिबान होखांनाय लोगो लोगोनो
जोंहा बै समाव एसे उन जाहैदों लायो दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि माबा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा जिथु अधिवेशन जायो बै अधिवेशना जोंहा एसे माने जिल्लानि एसे उनाव जाहैदोंमोन आरो थिग बेबायदिनो माने उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादनि बिबानखौ मोनखांनाय लोगो लोगोनो थांनाय 2007 थारिखआव आरो सेन्ट्रेलनि अधिवेशन जालायबाय आरो कार्बि आंलंआव कार्बि आंलं मानिकपुराव जाहैलायबाय आरो आं सानाखैमोन जे आं जे बेहाय थांनानै आं जे बे दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि बिबानखौ मोनगोन होननानै आं मालाबाबो सानाखैमोन आरो सानफेराखैमोन आरो आं माने इसेबां माने आफाद सामलायलांनायनि जिथु मावनो गोनां हाबाफारिखौ आं गोबां माने हमदांस'नो हायाखैमोन बै समाव मानो होननानै बुङोब्ला 2002 सनाव जोंहा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा खायजामाथियाव मोनसे अधिवेशन जादोंमोन आफा आरो बे अधिवेशनावनो जोंहा दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादबो दाथारनांसिगौ होननानै 2002 सनाव दाफुंनानै होदोंमोन आरो बेहाय दाफुंनायाव जोंहा जोंनिनो गुरु लहित ब्रह्म आफानि आइखौनो दरबेश्वरी आइखौनो माने आफादगिरि हिसाबै बिबान होदोंमोन आरो ओमफ्राय बे आइजों लोगोसे नेहाथारियाव बिबान होदोंमोन कार्बि आंलंनि नीलिमा ब्रह्म आइखौ होदोंमोन नाथाय मा जाहैलायखो जिथु जोंनि गाहाय बै समाव लहित ब्रह्म आफा दङमोन ना गुरु आफा दङमोन जोंहा बे आफाया मालाब्लाबो जोंनि ब्रह्म धोरोम आफादाव आइजो आफादखौ नाङा होननानै बुंखानाय बेहा दंखायो आरो बेजों लोगोसे लाइमोन आफादखौबो नाङा होननानै बे आफाया बुंनाय दंखायो मानो लाइमोन आफाद मानो आइजो आफाद नांलायगौ धोरोम आफाद नालाय धोरोम आफाद गासैखौबो लानानै मोनसे धोरोम बे मोनसेल' गथा जानांगौ बेहाय जेबो लाइमोन आफाद आइजो आफादनि जेबो गोनांथि गैया होननानै बे आफाया बुंखानायलाय माने बै आफादखौ आइजो आफादखौ दानानै होदोंब्लाबो बे आइमोनहा जेबो माने खामानि मावनो हायाखै कारज'खरि जायासै आरो मा दा थिग बिदिनो थायै थानानै 2007 सनाव आंखौ कार्बि आंलंआव दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि आफादगिरि बिबानखौ आंनो होनायसै आरो ओमफ्राय उफायथ' गैया आं बे आफादखौ आङो आजावना लानाय जाबाय माने होननानै बुङोब्ला जोङो धोरोमखौ बोखांनोब्ला धोरोमखौ लाखिनोब्ला समाजखौ फोसाबनोब्ला जों आइजो आफादासो बयनिख्रुइबो गोनांसिन होननानै आंहा गोसोआव साननाय दंखायोमोन आरो बे साननायखौनो लानानै आंबो आंनि गोसो गोरबोआव आं बे आफादगिरि बिबानखौ बजबनानै लादों दा माबायदि मोनो लहित आफाया जिथु बुंदोंमोन आइजो आरो लाइमोन आफादनि गोनांथि गैया दिनै आइजो आफादखौ बा लाइमोन आफादखौ बै समाव दायामोनब्ला दिनै मा अबस्थायाव थागौमोन आइया एसे गावनि मोन्दांथिजों फोरमायगोन नामा दा आंनि मोनदांनायाथ' जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद दानाय लोगो लोगो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन दानाय लोगो लोगो जोंनि धोरोम आफादा माने एखेबारे माने बहुद माने गुस्लायदों आरो ना बहुद जौगादों बै समाव जे समाव आङो आफादनि बिबानगिरि मोनदोंमोन बे समाव माने जोंहाथ' थुबिल रां थाखा गैयामोन नालाय जोङो जा एसे रां मोनदोंमोन बेबो थोजासे नङामोन बे एसे एनै रांखौनो जोङो लानानै जों गोबां जायगायाव आङो आफादगिरि बिबानखौ लानानै आङो गिदिंनांदोंमोन आरो दावबायनांदोंमोन आरो बे दावबायनायाव आंखौ हेफाजाब होदोंमोन जोंहा दुलाराय ब्रह्म धोरोम गागि आफादाव जोंहा रजनि आफाया नेहाथारि बिबान दंमोन
आरो बे रज'नि आफायानो लोगोसे बिराज महन बसुमतारी आफा लोगोसे मनरन्जन ब्रह्म आफाखौ लाफानानै लोगोसे आइजो आफादखौ लाफानानै लोगोसे लाइमोन आफादखौ लाफानानै गोबां जायगायाव माने जोङो दावबायहैनो गोनां जादोंमोन आरो दावबायनायजों लोगोसे जि जायगायाव आइजो आफाद गैया जि जायगायाव लाइमोन आफाद गैया जोङो बे जायगायाव थांनानै जोङो आइजो आफाद आरो लाइमोन आफाद दाफुंनानै फैनो गोनां जादोंमोन आरो खारन दिनैहाय समाज फोसाबनायावनो होन न'खर फोसाबनायावनो होन धोरोम जौगानायावनो होन आइजो आफाद गैयाब्ला मालाबाबो समाजा जौगाखाङा धोरोमाबो जौगाखाङा बेनिखायनो बयनिख्रुइबो गोनांसिन कर्तव्य गोनां जिथु मावनो गोनां हाबा बे हाबायानो जाहैबाय जों साफ्रोमबो ब्रह्म धोरोम सिबियारि आइमोनहा ब्रह्म धोरोम सिबियारि लाइमोन आफामोनहा जों साफ्रोमबो माने गोख्रों जानांगोन जों बेखौ जौगाहोनाया जों साफ्रोमबोनि थाखाय गोनांथि आरो दा नोंगौ थारैनो नों जितु नों आइया जितु फोरमायदों ब्रह्म धोरोमारि आइजोफोरनि गेजेराव गिबि बिबान दरबेश्वरी आइ आरो नीलिमा आइया मोनदोंमोनब्लाबो जितु आफादनि जौगालु हाबाफारिफोराव आखाइ होजेनदोंब्ला नों आइयानो आफादगिरि बिबान नाजावनानै खना खनला थानाय गोबां जायगाफोराव माने आइजो आफाद आरो लाइमोन आफाद खौसेयै ज' लोगो नांनानै गागि आफादखौ लानानै दाफुंनाय जादों दा गोबां ओनसोलफोराव दाबो आइजो आफाद बा लाइमोन आफाद एसे एनै दंबावो दाफुंनो नाथाय फ्राय ओनसोलफोराव जिल्लाजों लोगोसे दखरा लोगोसे आथिखालाव गोबां प्राइमारि आफादफोरबो आइजो आफाद आरो लाइमोन आफादफोरखौ दाफुंनाय जाबाय दा बाख्नायनांगोन बे आइनिसिम माने जाय समाव आइजो माहारिया धोरोमनि हाबा मावनो गोनां दङ होननानै मिथिफेरामोन बे समाव बिनस्रि नार्जारी आइमोनहा खना खनला थानाय ब्रह्म धोरोम सिबियारि आइ आफामोननि ओनसोलफोराव थांनानै जिल्लाफोराव थांनानै दखरा आफादफोराव गिदिंहैनानै लाइमोन आरो आइजो आफादा धोरोम सिबिनायनि बेलायावबो जोबोर गोनां बाहागो बा आइजो आफाद आरो लाइमोन आफाद दानायनि गेजेरजों आइजो आरो लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे फोजाखांनाय लाबोनो हायो बे आइया थारैनो गावनि मावनायनि गेजेरजों बेखौ जोंनो फोरमायथिदों दा बबे बबे ओनसोलाव आइमोनहा आइजो आफाद दानायनि थाखाय खामानि मावनाय बबे बबे जिल्लायाव गिदिंनो गोनां जायामोन दा जों आइजो आफाद आरो लाइमोन आफाद दानानै हैनाया सिमला हुजुवा बे सिमला हुजुवायावबो थांनानै जोङो आइजो आफाद आरो लाइमोन आफादखौ दाफुंनानै हैनाय जादों आरो बेनि उनाव आमगुरि आमथेखा बेहायबो दाफुंनानै हैनाय जादों ओमफ्राय माखासे जायगायावथ' एखेबारे माने थांदोंमोनब्लाबो गुबुन गुबुन जायगा क'क्राझारथिंजायनो माने बे जायगाथिंजाय माने एकदम माने बोसोरावसो खनथाम जैग होनाय जैग होग्रा जायगा आरो जों बिथिंजायहाय माने जोङो दाफुंनानै होनो थांदोंमोनब्लाबो होनो हाथ'वाखिसै आरो बेनिखायनो जोङो सिगां सान्दि जेनेबा पुर्निमा आरो अमाबस्या तिथिखौनो सानफ्रोमबोनि थाखाय बा मासे मासे होबाय थाग्रोनाय हाबाफारिखौ मावग्रोदो होननानै जोङो बुंबोनाय जादों आरो ओजों मा होनो फटबरजरा सेरखिखाथा बे सेरखिखाथा गामियाव आरो दा बेनो आरो ओमफ्राय बाखिखिनि जायगायावथ' जोङो दाफुंनानै होनो नागिरदोंब्लाबो जोङो माखासे प्रसारखौ जोङो खालामग्रोनांबाय जे आइजो आफादखौ जायगा जायगा जोङो दानानै लानांगोन होननानै जोङो प्रसार खालामबोनांदों आरो लाइमोन आफादाबो माने जायखौ होनदों गुरु आफानि जिथु बोसोनाव दङ 8 बोसोरनिफ्राय
जिथु दिक्षा लानांगौ 7-8 बोसोरनिफ्राय 7-8 बोसोरनिफ्राय दिक्षा लानांगौ दा बे 7-8 बोसोरनिफ्राय जुदि दिक्षा लानायनि कर्तब्यआ जुदि दंथारोब्ला जोङो बिनि थाखाय जोङो गिबियाव लाइमोन आफादा बे हाबाफारिखौ मावग्रोयोबासो जोङो साफ्रोमबो बै उन्दै जाखांफुनाय गिबियावथ' बिमायानो बोसोन होनांसिगोन बोसोन होगासिनो दङ जिहेतु 7-8 बोसोर जायोब्ला दिक्षा लानांगौ होननानै गथ'आथ' गाव बुजिनाय नङाना बेनि थाखाय बिमा आरो बिफाया दिक्षा होनो थाखाय सांग्रां जानांसिगोन दा मा खावलायो साफ्रोमबो बिमा बिफाया नों आइ बायदि नङा साफ्रोमबो बिमा बिफाया धोरोमनि खोथाखौ गोथौयै बुजिनो नाजाया जायनि थाखाय जोंनि गथ' गथायफ्रा सम मथे जोङो दिक्षा होनो हायैयाव मोजां रोखोमनि बोसोनफोरखौ धोरोमनि बोसोनफोरखौ मिथिनो मोना दा धोरोमखौ जोङो सम मथे जुदि गथ'नो होनो हायोब्ला मोजां फिथाइ जोङो मोननो हागोन मा बुङो आया दा जोङो गिबियावनो न'खरानो मोनसे जोंनि धोरोमसालि नङा होमबा न'खरा मोनसे जोंनि मन्दिर दा बे न'खर मन्दिराव जोङो गथ' गथाय जोनोम होनानै बिमा माहारि आरो बिफा माहारि जोङो जोनोम होनानै जों जुदि गावनि गथ' गथायखौ गावजों लोगोसे जुदि लांफानो नाजायाब्ला फोरोंनो नाजायाब्ला बे मालाबाबो न'खराबो सान्थि जाया गोजोननाय फैया बेनिखायनो आसलथे जोङो न'खर धोरोम होनदों जायखौ जों न'खरनिफ्रायनो जोङो सोलोंबोनांगौ जोङो बिमा माहारिफ्रानो जोङो जोनोम होनाय गावनि गथ' गथायफोरखौ फोरोंबोनांगौ दा बेनिफ्रायनो जोङो जौगाखांनाय हाबाफारिखौ जोङो मोननो हायो आरो जों मिथिनो हायो आरो बेनिखायनो जों साफ्रोमबो बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ न'खरावनो माने फोरोंजेननांगौ आरो सत शिक्षा गुनखौ होनांगौ शिक्षानि फारसे गियानबो होनांगोन धोरोमनि फारसे गियानबो होनांगोन आरो समाजनि फारसे जों मा खामानि मावलांनांगौ जों माने गिदिर मानसिफोरखौ जों माबायदि मान होनांगौ जों बेखौबो न'खरावनो जोङो फोरोंजेननांगौ आरो बयनिख्रुइ साबसिन न'खर धोरोमानो बेखौनो होनदों बयनिख्रुइबो साबसिन न'खर धोरोम दा जोंनि बिमा बिफाफ्रा माबा सन्देह गोनां खालामो गाव फोथायनायखौ गथ'फोरखौ फोथायजानो बायो मन्दिराव गावल' थाङो गथ'फोरखौ लाबोफाया दा बेयावहाय सन्देह दङ नामा बिदि सानजानाय जायो नङा होमबा गोबां दैदेनगिरिफोर दङ जाय दैदेनगिरिफोरा जाय आफामोनहा आइमोनहा गावल' मन्दिराव फैयो गावल' सिबियो गावल' जग्य होयो नाथाय गथ' गथायफोरखौ लाबोनानै इसोर खुलुमनायखौ नुनो मोनबाङा दा मोनसे सन्देह गोनां मोनसे भाब लानानैसो सोलिनाय बादि मोनो आरो दा बेखायनो जोङो धोरोमखौ जौगाहोनोब्ला दा थार नंगुबैखौ जुदि मोनदों होननानै सानदोंब्ला बेखौ होनायाव मा उसुबिदा दङ दा नुनो मोननायावथ' गोबां सानो माने साननायफ्रा बयनाबो आलादा दङ नालाय दा बे बेलायाव किसुमान माने न'खरनि गारजेनफ्रा गावल' सिबियो बा गावनि गोसो गोरबोआवल' गावल' फोथायनायखौ लायो नाथाय गावनि गथ' गथायाबो जे थांफानांगौ नैबेवहाय मोनसे माने सन्देह खालामजायो आरो जे गथ' गथायखौ लांफायियाव गथ' गथायखौ माने धोरोमनि फारसे सावरायनाय फारसे खोनासंनो लांफायियाव बाहागो लाहैयियाव नैबेहाय मोनसे गोबां माने साननायफ्रा बेरखाङो आरो दा बे हिसाबाव आं बेखौनो सानो जोंनि माखासे बिमा बिफाफ्रा गाव रोङोबा माने गुबुनखौबो फोरोंनांगौ दङ आरो शास्त्र बिजाबाव माने
गाव हारसिं रोंनानै गाव हारसिंल' फिथाइखौ जानानै थायोब्ला जानाय नङा जानाय जि फिथाइखौ गावबो जागोन आरो बे फिथाइखौबो गुबुननोबो जाहोनांगौ नामा आरो जि हाबाफारिखौ गाव मावगोन जि शास्त्रफोरखौ गावबो सोलोंगोन दा बेखौबो गावनि गथ' गथायफोरखौ फोरोंनांगौ होननानै बुंदों बा गावनि गथ' गथायनि अनगायैबो गुबुनखौबो फोरोंनांगौ होनना बुंदों आरो दा जोंनो किसुमाना सानो जे गावल' रोंनानै गुबुनखौ फोरोंनो गोसो गैया बेबायदि दङ आरोना ओमफ्राय दा आं बेखौनो खावलायनो सानो आरो जोंनि साफ्रोमबो धोरोम सिबिसुलि धोरोम सिबि सोरबा भक्त आइ आरो आफामोनखौ गावजों लोगोसे जोङो गावनि गथ' गथाय आरो गुबुनखौबो फोरोंलांनाया जों साफ्रोमबोनि मावनो थाखाय गोनांथार आरो मानो होननानै बुङोब्ला गाव हारसिं रोंनानै थायोब्ला जाया आरो गाव हारसिं रोंनानै थायोब्ला मालाबाबो समाजाबो जौगाखाङा आरो गाव हारसिं रोंनानै थायोब्ला न'खराबो गोरोबलायनायाव फैनाय नङा न'खराबो असान्ति सृष्टि जागोन ओंखायनो गावजों लोगोसे न'खरनोबो गियानखौ होयोब्ला बाहाय न'खराबो सान्ति जायो आरो गोजोननाया फैयो दा मोनसे न'खराव गोजोन आरो खौसेथिया जायोब्ला न'खर धोरोमा जाफुंसारो आरो बे न'खर धोरोमा जाफुंसारनायनि गेजेरजोंसो जों थार नंगुबै जिउमाखौ जों मोननो हायो नङा होमबा दा जोबोर मोजां खोथाखौनो बे आइया जोंनो फोरमायनानै होलांबाय जोङो मोनसे न'खराव बिमा माहारिजों लोगोसे जोङो फिसाफोरजों लोगोसे बिफाफोराबो धोरोमनि नंगुबै गियानखौ जोङो लानो नांगौ दा बेयावहाय आइजो माहारिया जोबोर गुवारै बा जोबोर गेदेरथार मावनो गोनां खामानि दङ दा जों बे बाथ्राखौ जों मिथिनो मोनबाय न'खराव खौसेयै गोरोबलायनायनि गेजेरजों इसोर सिबियोब्लासो जों थार नंगुबै जों मा जथि स्वरुप गुरुखौ जोङो मोननो हागोन दा जोङो जाफुंसारनो नांगौब्ला जोङो न'खराव खौसेयैनो जोङो इसोर सिबिनाय हुदाया थानांगोन बेनि थाखाय जोंनो नांगोन न'खराव आइजोफोरनि सांग्रांथि आरो लाइमोनफोरनि सांग्रांथि लाइमोन आरो आइजो नङाब्ला जोङो मोनसे समाजाव धोरोमखौ लाखिनाया जोबोर गोब्राब जानानै फैयो दा बे समाव गावनि बेसेन गोसा समखौ होनानै दिनैनि बे सावरायनायखौ जाफुंसार खालामनायनि थाखाय मानिजाथाव बेनस्रि नार्जारि बे आइनिसिम गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिनानै दिनैनि बे सावरायनाय आयदाखौ जों बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय परम ब्रह्म ज्योतिस्वरूप